जों बायदि सुबुङा सिमां नुनायनि जेबो मोन्थाय गैया। आं गिजेजिनि सोरखौबा गावनि असे खालामनानै बेनि जिउखौ फिन खोमाफिननांगौ जायोब्ला बेनि दुखुआ माबायदि बेखौ आं मोनदाङो। समा मोनफ्रोमबो आगानाव सोलायो सोरां। नों आंखौ मोजां मोनो बा मोजां मोना बे बाथ्राखौ आं नोंनाव सोंथ'ला। नाथाय नों फंसे बाथ्राखौ मोनथिनानै ला सोरां। आंनि जिउआव मिनिनाय लाबोनाय गिबि सुबुङा नों। नोंनिफ्राय आं गावस्रानांगौब्ला आंनि जिउआ बे बुहुमाव नङा, बै न'रसाय मारुआवसो जागोन, जेराव आं नोंखौ नेनानै थागोन।